खुलुमबाय बेयो बड'लेण्ड इंखं टेलिभिजन दिनै 3 डिसेम्बर 2020 बिस्तिबार खालि सानसेनि बरादखौ नोंथांमोननि खाथियाव लानानै फैदों आं सदानन्द दैमारिया। सिगां फरायथिनो लादों मेष राशि। दिनैनि साना मोजां आरो गाज्रिनि गेजेरजों बाबेनलांगोन। गोसोखौ जोबोर गुदुं गुजुं मोनगोन। गाव हारसिङै जेबो गोथों एबा मोजां साननो रोंनाय नङा। गुबुननि हेफाजाब लानांगोन। मावनो लानाय खामानियाव खाना नांगोन। देहाया मोजाङै थागोन। अब्लाबो जानाय लोंनायाव सांग्रां जानाया गाहाम। रांखावरियाव जोबोर मोजां होनजायो। बेफार फालांगियावबो मोजां। समाजाव मान मोननो हागोन। धोरोमारि बिथिङावबो गोसो दुंगोन। सोरबा लोगोआ मेगन साखोमागोन। सांग्रां जानाया गाहाम। फरायसाफ्रा फरायनायाव गोसो दुंखांगोन। लाइमोनफोरनि गोसोआ जोबोर रमान्टिक जागोन। वृष राशि। दिनैनि साना जोबोर मोजां। गोसोखौ जोबोर गोजोननाय मोनगोन। गोसोनि बोलोआ बांगोन। मावनो लानाय खामानिखौ दिनै गोरलैयैनो मावफुंनो हागोन। गुबुनजों बाख्नायजानानै गोसोखौ जोबोर गोजोननाय मोनगोन। समाजाव मान मोननो हागोन। रांखावरियाव मोजां। बेफार फालांगियावबो मोजां मुलाम्फा मोनगोन। न'खराव बिसि फिसायनि गेजेराव अनलायनाय फैगोन। देहाया दिनै मोजाङै थागोन। गुबुननि अनसायनाय मोनगोन। लाइमोनफोरनि गोसोआ जोबोर रमान्टिक जागोन। फरायसाफ्रा फरायनायाव गोसो दुंगोन। दिनै जायखि खामानिखौ मावा मानो मोजाङैनो मावफुंनो हागोन। मिथुन राशि। दिनैनि साना जोबोर मोजां। गोसोखौ जोबोर गोजोननाय मोनगोन। देहाया दिनै मोजाङै थागोन। अब्लाबो जानाय लोंनायाव सांग्रां जानाया गाहाम। रांखावरियाव मोजां होनजायो। बेफार फालांगियावबो मोजां मुलाम्फा मोनगोन। न'खराव बिसि फिसायनि गेजेराव अनलायनाय फैगोन। बिदा फंबायजों मोजां सोमोन्दो थागोन। समाजाव मान मोनगोन। गोसोनि बोलोआ बांगोन। मावनो लानाय खामानिखौ गोरलैयैनो मावफुंनो हानानै बांसिन गोजोननाय मोनगोन। गोसोआ दिनै जोबोर रमान्टिक जागोन। फरायसाफ्रा फरायनायाव गोसो दुंखांगोन आरो मोजां फिथाइ मोनगोन। कर्कट राशि। दिनैनि साना बारा मोजां नङा। गोसोखौ जोबोर गुलाय गुजाय मोनगोन। सोरजोंबा सोंखारि जागोन। मावनो लानाय खामानियाव हेंथा नुजागोन। रांखावरियाव मोजां। बेफार फालांगियाव मोजां। मोननो गोनांफोरखौ दिनै मोननो हागोन। न'खराव गावजों गाव एना एनि जानो हागौ। सांग्रां जानाया गाहाम। गुबुनजों बाङाय बुंनायानो गाहाम। देहाया दिनै मोजाङै थागोन। बिसि फिसायनि गेजेराव अनलायनाय फैगोन। लाइमोनफोरनि गोसोआ जोबोर रमान्टिक जागोन। फरायसाफ्राबो फरायनायाव गोसो दुंखांगोन। सिंह राशि। दिनैनि साना जोबोर मोजां। गोसोखौ जोबोर गोजोननाय मोनगोन। मावनो लानाय खामानिखौ थि समावनो मावफुंनो हागोन। सोरबा लोगोआ जोबोर बाख्नायगोन। रांखावरियाव जोबोर मोजां। बेफार फालांगियावबो मोजां होनजायो। गोसोनि साननायफोरा जाफुंगोन। न'खराव अनलायनाय फैगोन। देहाया दिनै मोजाङै थागोन। अब्लाबो जानाय लोंनायाव सांग्रां जानाया गाहाम। समाजाव मान मोननो हागोन। बयनिबो गोसोखौ जै खालामनो हागोन। फरायसाफ्रा फरायनायाव गोसो दुंगोन। कन्या राशि। दिनैनि साना जोबोर मोजां। गोसोआव पजिटिभ साननाय फैगोन। गोसोनि बोलोआ बांगोन। देहाया दिनै मोजाङै थागोन। रांखावरियाव मोजां। मोननो गोनांफोरखौ दिनै मोननो हागोन। बेफार फालांगियाव गोबां मुलाम्फा मोनगोन। गोबां सुबुंजों लोगो मोनलायगोन। न'खराव अनलायनाय फैगोन। गोबां खामानियाव मुखुब थागोन। फरायसाफ्रा फरायनायाव गोसो दुंखांगोन। लाइमोनफोरनि गोसोआ जोबोर रमान्टिक जागोन आरो मोजां खौरां फैगोन। तुला राशि। दिनैनि साना बारा मोजां नङा। गोसोखौ जोबोर गुलुं गुजुं मोनगोन। गोसोनि बोलोआ बांगोन। गोसोनि साननाया देबार नांगोन। मावनो लानाय खामानियाव हेंथा नुजागोन। नाथाय खुनुरुखुमै मावफुंनो हागोन। देहाया दिनै बारा मोजां थानाय नङा। रांखावरियाव मोजां।
न'खराव बिसि फिसायनि गेजेराव एना एनि फैनो हागौ सांग्रां जानाया गाहाम समाजाव मान मोनगोन बेफार फालांगियाव मोजां मुलाम्फा मोनगोन अब्लाबो खरसाया बांगोन गुबुननि हेफाजाब मोननाय नङा हारसिङैनो जायखि खामानि मावामानो मावनांगोन वृश्चिक राशि दिनैनि साना मोजां आरो गाज्रिनि गेजेरजों बाबेनलांगोन गोसोखौ जोबोर गुलाय गुजाय मोनगोन मावनो लानाय खामानिखौ थि समावनो मावफुंनो हागोन गोसोनि साननाया जोबोर देबारनांगोन गोसोनि बोलोआ अदेबानि बांगोन समाजाव मान मोननो हागोन न'खराव अनलायनाय फैगोन रांखावरियाव मोजां बेफार फालांगियावबो मोजां मुलाम्फा मोननो हागोन देहाया दिनै मोजाङै थागोन गुबुननि थाखाय जेंनायाव गोग्लैनांनो हागौ सांग्रां जानाया गाहाम लाइमोनफोरनि गोसोआ जोबोर रमान्टिक जागोन दिनै बबेबा फोरबोआव बाहागो लानो खाबु मोनगोन आरो दावबायहैनायनि खाबु मोनगोन धनु राशि दिनैनि साना जोबोर मोजां गोसोआव बोलो बांगोन बहाबा थांनो गोसो जागोन मावनो लानाय खामानिखौ थि समावनो मावफुंनो हागोन गोसोनि साननायफोरा जाफुंगोन रांखावरियाव जोबोर मोजां बेफार फालांगियावबो जोबोर मोजां समाजाव गोबां मान मोनगोन देहाया दिनै मोजाङै थागोन न'खराव अनलायनाय फैगोन बिमा बिफानि अननाय मोनगोन सेंग्रा सिख्लाफ्रा गावबा गावनि गोसोनि साननायफोरखौ फोरमायलायनो हागोन आरो गोसोआ जोबोर रमान्टिक जागोन फरायसाफ्रा फरायनायाव गोसो दुंगोन दिनै जायखि खामानि मावाबानो मोजाङैनो जाफुंहोनो हागोन मकर राशि दिनैनि साना मोजां आरो गाज्रिनि गेजेरजों बाबेनलांगोन गोसोखौ जोबोर गुलुं गुलुं मोनगोन देहाया दिनै मेंनाय मोनगोन गोसोनि साननायफोरा देबारनांगोन रांखावरियाव मोजां मोननो गोनां धोनखौ दिनै मोननो हागोन बेफार फालांगियावबो मोजां होनजायो मावनो लानाय खामानिखौ मावफुंनो हागोन न'खराव बिसि फिसायनि गेजेराव अनलायनाय फैगोन फिसाज्ला एबा फिसाजोनि थाखाय जिंगाया बांगोन गुबुननि थाखाय जेंनायाव गोग्लैनांनो हागौ सांग्रां जानाया गाहाम कुम्भ राशि दिनैनि साना बारा मोजां नङा गोसोखौ जोबोर गुलुं गुजुं मोनगोन सोरजोंबा एना एनि जानो हागौ गोसोखौ हमथानाया गाहाम मावनो लानाय खामानियाव हेंथा नुजाथिगोन बहानिफ्रायबा गाज्रि खौरां फैनो हागौ मान हानि जानायनिबो सम्भावना दङ रांखावरियाव मोजां देहाया दिनै मोजाङै थागोन न'खराव बिसि फिसायनि गेजेराव अनलायनाय फैगोन लाइमोनफोरनि गोसोआ दिनै जोबोर रमान्टिक जागोन फरायसाफ्रा फरायनायाव गोसो दुंखांगोन मीन राशि दिनैनि साना जोबोर मोजां गोसोखौ जोबोर गोजोननाय मोनगोन गोसोनि बोलोआ बांगोन देहाया दिनै मोजाङै थागोन रांखावरियाव जोबोर मोजां बेफार फालांगियाव मोजां मुलाम्फा मोनगोन न'खराव अनलायनाय फैगोन गोसोखौ जोबोर रमान्टिक मोनगोन सेंग्रा सिख्लाफ्रा गावबा गावनि गोसोनि साननायफोरखौ फोरमायलायनो हागोन बहाबा दावबायहैनो खाबु मोनगोन फरायसाफ्रा फरायनायाव गोसो दुंखांगोन आरो मोजां फिथाइ मोननो हागोन लाइमोनफोरनि गोसोआ जोबोर रमान्टिक जागोन आरो गावनि गोसोनि साननायखौ फोरमायनोबो हागोन दिनैनि राशि फरायथिनाया एसेनोसै जोबनायाव बेखौनो खावलायो जाहाथे नोंथांमोना सानफ्रामबो जोंनि बे बड'लेण्ड इंखं टेलिभिजनखौ नायबाय थायो आरो साबस्क्राइब खालामो एसेनोसै गोजोन्थों